मैया बुहुमनां फिजियोथेरापि सान देहायारि रोदाफोरनि फाहामथाय होनायजों फालिदों मिजिं ब्रह्मआ। मैयानि सानखौ मुलुगनां फिजियोथेरापि सान महरै फालिनाय जायो। देहानि मोदोम सानाय, आथिं आखाइ रोदा सानाय, सिनस्रि सानाय बायदि सानायफोरखौ फिजियोथेरापिनि गेजेरजों फाहामथाय होनाय जायो। थिग बेबादिनो बाक्सा जिल्लानि बरमायाव थानाय ब्रह्म फिजियो केयार सेन्टाराव देहा फाहामथाय होगिरि मिजिं ब्रह्मआ मैयानि सानखौ फालिनायजों लोगोसेनो बेरामाव गोग्लैनाय सुबुंफोरखौ फाहामथाय होदों। बेजों लोगोसेनो ब्रह्म बिथाङा बुंदों दि जायफोर सुबुंफोरा पेरालाइसिस, रोदा जरानि सानाय, देहानि सानायजों नाख्रेबजादों बिथांमोनहा बरमायाव थानाय ब्रह्म फिजियो केयार सेन्टाराव फैनानै फाहामथाय लाफैनो हागोन होननानै मिथिहोदों। फिजियोथेरापि दो न दिनै 8 सेप्टेम्बराव जों मानायो बेखौ स' इन दिस माने दिनैनि दिनाव फिजियोथेरापिनि दिनाव गासैबो जिमान माने डिसेबिलिटिस पेशेन्ट जाय थाबायनो हाया, स्ट्रक पेशेन्ट, बेक पेन पेशेन्ट, सानाय सुनाय, उन्दै गथ'फोरनि जाय जन्मनिफ्रायनो थाबायनो हाया, गासैबो इन्जुरि, सार्भाइकेलनि गोदोना सानाय, आथिं सानाय, सिनस्रि सानाय गासैबो पेशेन्टफोरखौ माने जोङो वर्ल्ड फिजियोथेरापि मानो बानायदो जास्ट फिजिकेल रिहेबिलिटेसन इनि दिनाव बे डेटखौ लानानै जों फिजियोथेरापिखौ बानायनाय जादों वर्ल्ड फिजियोथेरापि डे होननानै फाहामनो थाखाय माने मुभमेन्टफोरखौ जाय थिखांनो हाया, फिजिकेल मुभमेन्ट आरो जिखुनु सानाय सुनाय माने गंनानै मानसि थायो, सिनस्रि सानाय बेफोरखौ सिदा खालामनो माने डिसेबिलिटिसनि थाखाय बे दिनखौ लाखिदो आरो फिजियोथेरापि दिनखौ फाहामनायनि हानायाथ' हायो माने डिपेन्ड अपन दा माने डिजिज माने मा डिजिज जेरै स्ट्रक पेशेन्ट थायोना बिनो लं टार्म ट्रिटमेन्ट थायो, खायफा माइल्ड स्ट्रक जायो, खायफा बारा बेफ्रुयो थैया डिपेन्ड खायो इन्जुरिया बेसे सेम एज इट इज इनो सिनस्रि सानायावबो जिखुनु आन्थु सानाय जिखुनु सानाय आखाइफोराव जइन्ट फ्रेक्चारफोरावबो टाइम लायो माने रेन्जआ फैनो एग्जाम्पल दोङो बेयाव गासैबो पेशेन्टफोरा बेफोरनो सोंनो हागोन नोंथांमोना मा केस बेयाव दोङो सानै साथाम पेशेन्ट दंथ'यो दिनैनि स' इसोरबो सोंनो हागोन मा जादों आरो ट्रिटमेन्टनि टाइमा बेसे लादो आरो बेसे मोजां मोनदों इसोरनि सायाव सोंबानो जाबाय आं जेबो थगायनाय गैया पेशेन्टआ खाथियावनो दोङो नोंथांमोननि खाथियाव। नोंथांनि नैबे चेम्बाराव दा मानि फाहामथाय होनाय? मामानि दङथ' मेरला दङ माने जिमान आं रोंगौ आर्थराइटिस जाबाय, गोदोना सानाय, सिनस्रि सानाय, शल्डारफोर थिखांनो हाया, सिनस्रि सानाय, आन्थु सानाय, ओमफ्राय पेरालाइसिस पेशेन्ट, ओमफ्राय जिखुनु माने हां लानो पेशेन्ट थायो, ओमफ्राय माने प्रेगनेन्सि ट्राइमेस्टारबो थायो बेसोरनि ब्याम थायो आरो बहुत बेमार दं बेयाव माने बुंनो गोनांबा बहुत मेरला बेमार दं बेयाव बेफोरबायदि डिजिसाव माने नाय जोंनि बर' कमिउनिटिया मा दा आं बर'आव बुंबायथ' इनो बर' कमिउनिटि फिजियोथेरापिखौ बुजिया फिजियोथेरापिया मा बुस्थु फिजिकेल थेरापि माने जों आखाइजोंनो मेनुवेल थेरापि होयो वी आर नट इउजिं एनि मेडिसिन इउज खालामा अके स' जों एख' मेडिसिन इउज खालामा इन केसेस अफ माने बाराद्राय साबासो जोङो रेफार खालामो माने मेडिसिनफोरखौ इन्जेक्सनफोरखौ सापस आन्थुआनो साबाय स' बे समाव मागोन जों इन्जेक्सनजों थेरापि होयो सानो हायाबा एकदम बे समाव बाट फिजिकेल थेरापिया मा जायो जों फिजिकेलि होयो बुस्थुफोरखौ जिखुनु बेमार जा इयाव आदाया दोङो दा सिनस्रि सानाय दोङो स्ट्रक पेशेन्ट दोङो ए गथ' दोङो बेयावबो स्ट्रक पेशेन्ट दोङो माने इ डिपेन्ड खालामो इन्जुरिया बेसे बेनि हिसाबैसो बे रिहेबिलिटेसन जायो बुस्थु आरो मा होननो थाखाय गासैबो पेशेन्टखौ आं मा होनो कि माने अजा सजायाव बेलेग बिसा खालामना बारा स' जों बे फिल्डनिफ्राय फैनाय मानसि स' बे फिल्डनिफ्राय फैनाय मानसि थ' माने नलेजखौ लाखिनांगो बुस्थुआ मा जादों डाइरेक्ट अजाफोराव बेफोराव थांनो नाङा बेखौनो होनो जोंनि बर' कमिउनिटिनि थाखाय आं बेखौसो बुंदों आं बेलेग हारिनि मिथिया जास्ट एज ए बर' जानानै आं बर' कमिउनिटिनि थाखाय बुंदों डाइरेक्ट अजाफोरा नाजानाय थानाय मालिस होनाय बेफोराव थांना स' फिजियोथेरापि मोनसे ओरैबायदि बुस्थु जिखुनु रोदा सानाय माने नार्भ पेइन जिखुनु माने डिसेबिलिटिस थानाय बेयाव फिजियोथेरापि भिजिट खालामो आंनियावल' ना जिमान फिजियोथेरापिस्ट दङ बेखौल' बुङो आं फाहामनायाथ' मोजां मोनदों एसे ओमफ्राय मोनजोबनांगौ एसे नांबावगौ आरो ओमफ्राय दा आरो आं रुपै सालबारिनिफ्राय फैदो रुपै सालबारि बाक्सा डिस्ट्रिक्ट ओरैनो पेरेलाइस जादोंमोन बेसेबांसो सान जाखो बेवहाय फाहामथाय लानाया? बेयाव मास मोनसे जाबाय मास मोनसे फाहामथाय लानायनि उनाव बहुद रिलिफ मोनदों बे पेरालाइसिसआव गोलैनाय बेसेबांसो बोसोर जाखो पेरालाइसिसआव गोलैनाय? बोसोरसे जाबाय बोसोरसे बारनांगौ आरो एसे बेवहाय फाहामथाय लानायनि सिगां बहाबाफोर फाहामथाय लादोंमोन नामा? थांदोंमोन गुवाहाटियाव थांदोंमोन माने बेसेबांसो रां खरसा थांदोंमोन? राङाथ' बुहुद थांबाय थांनाया थांबाय रांखौ दा बुंनो हाला थाखा बुहुद थांबाय ना दा बेवहाय फाहामथाय लानायाव नोंथाङा हामगोन होननानै फोथायनाय दं दा बेवहाय जिहेतु फाहामहोगिरि माबायदि नोंथांखौ फाहामबाय थादों? नाख्रुबानो आरो मोजां मोनदों आरो एसे इमप्रुभ जानाय मोनदों आरो एसे
सिङा आंनिया थारमाने सानाया बहुत दिननि आरो पुराना इयाव आरो दा किसुमान माबाफोरखौ नाख्रबनाय बेफोरबायदि जानायाव आराम मोनदों आरो बहुत आराम मोनदों मुलि सुलि गैया बे नायो बिथाङा थारमाने बखै मा हाराया बखैबा देमदो होननानैबो बुंदो ओमफ्राय आरो इयाव आरो एकदम नाख्रब खालायनानै माने प्रथम अबस्थायाव खेमख्रोम बायोबाबो माने उनावहाय आं मोजाङानो मोनदों आरो दा एकदम बेफोरखौ मोजां मोनदों मोजां मोनदों ओमफ्राय आरो माबानि आं दिनै इयाव लानाया 5 दिनसो जाबाय आरो सानबा जाबाय बे सानबायाव आरामखौनो मोनदों आरो आङो सिंस्रिया आरो बेनि अनगायैबो आंनियाव थारमाने माबा आखाइया खेला माबाया इयो मा होनो शल्डारा माने थिखांनो हायामोन आरो ओरै समानै गोलाव दा आरो ओरै हादो नाव बाय दङ खिन्थु बेखौ आं हामथारगोन होननानै भाबिना लादों आरो एकदम किसुमान टिप्स होदो बोरै खालामबा बोरै माबागोन किसुमान माबा ओमफ्राय गावबो आरो माबानो होदो किसुमान माबा मा होनो टुल्स दङ आरो ब्याम बेखौ खालामनो होदो ओरैबायदि आरो न'आवबो खालामनो हायो बेखौ फोरोंनानै होदो गथिखे बेफोरो माबानो एकदम बहुत पार्सेन्टयाव दा आं बुंनो थांबा एकदम 95% इमप्रुभ ओरैबायदि मोनदों आरो नावमेनखिनिया बधय बायमोन खाननै स्टाफआव फुरा हामगोन बायदियानो मोनदों जन्मनिफ्रायनो जनोबो हायाखैमोन आरो थाबायनोबो हाया दाबो थाबायनो हायाखै खिन्थु जनाया एसे जग्रा जाबाय आरो दा हारसिंनो गाव सिगां समाव एसे जिरायनो हायाखैमोन हायाखैमोन बेनिफ्राय दा एसे जनो हाग्रा जाबाय दा बेसेबांसो जाखो 3 बोसोर जाबाय बेयाव फाहामथाय लानाया खैदिन जाखो 6 मास जाबाय 6 मासनि उनाव दा एसे जनो हानाय जाबाय बेयाव फाहामथाय लानायनि सिगां बहाबाफोर फाहामथाय होदोंमोन नामा गुवाहाटीयाव लादोंमोन बे गुवाहाटीयाव फाहामनायनि उनाव माबायदि फोरमान मोनदोंमोन नोंथांमोना बेयाव बेसि टाइम लानो मोनाखैमोन ना बेनिखाय बारा थिग जायाखैमोन आरो दानियाव माबायदि मोनदों बेयाव थिग एसे जनो हानाय जाबाय दा नोंथाङा बे फाहामथायनि सायाव फोथायनाय दंना हामथारगोन होननानै फोथायनाय दं बबेनिफ्राय फैदों जोङो नलबारि डिस्ट्रिक्ट मुकालमुवा मा नाम पेसेन्टनिया उपस्मिता बर'